13 मार्चआव साननैनि हाबाफारि लानानै आसामाव फैगोन गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी 13 मार्चआ हादोरनि थाखाय जारिमिनारि सान जागोन बड'लेण्डनि थाखायबो बे साना जारिमिनारि सान जागोन आरो 13 मार्चआ क'क्राझाराव फैगोन गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी गाहाय मन्त्री मोदीआ बेखेवगोन भुटानजों रेल फोनांजाब लामानि अन्थाइ खाम्फा लोगोसे क'क्राझारनिफ्रायनो गोबां माव बिथांखि बेखेवगोन मोदीआ बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि 13 मार्चआव साननैनि हाबाफारि लानानै आसामाव फैगोन गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी 13 मार्चआ हादोरनि थाखाय जारिमिनारि सान जागोन बड'लेण्डनि थाखायबो बै साना जारिमिनारि सान जागोन 13 मार्चआव क'क्राझाराव फैगोन गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी गाहाय मन्त्री मोदीआ बेखेवगोन भुटानजों रेल फोनांजाब लामानि अन्थाइ खाम्फा लोगोसे क'क्राझारनिफ्रायनो गोबां मावबिथांखि बेखेवगोन मोदीआ जिथाम मार्चआव साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायगोन हादोरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी गिबि हाबाफारि बायदियै 13 मार्चआव बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझाराव नुजाथिफैगोन गाहाय मन्त्री बिथाङा 13 मार्चआ हादोरजों लोगोसे बड'लेण्डनि थाखाय जारिमिन सान जागोन बै सानखालिनो नसुंसे हादोर भुटानजों रेल फोनांजाब लामानि अन्थाइ खाम्फाखौ क'क्राझाराव गायसंना होगोन हादोरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ लोगोसे गाहाय मन्त्री बिथाङा क'क्राझारनिफ्रायनो गोबां गोनांथार मावबिथांखि बेखेवनानै होगोन हाबाफारिखौ क'क्राझार सोहोरनि ग्रीनफिल्डआव खुंफुंनाय जागोन 13 তাৰিখে আমাৰ মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰলৈ আহিব আৰু কোকৰাঝাৰ অঞ্চলৰ পৰাই কোকৰাঝাৰ বিটিচিকে আদি কৰি অসমৰো কেইবাটাও প্ৰকল্প ইয়াৰ পৰাই শুভাৰম্ভণি বা শিলান্যাস কৰিব গতিকে এতিয়ালৈকে কি প্ৰকল্প কৰিব হেতু প্ৰধানমন্ত্ৰীৰ কাৰ্যালয়ৰ পৰা আহিব আৰু আমাৰ কথাটো হ'ল যে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰলৈ আহিব আমাৰ কাৰণে এটা আনন্দৰ কথা আৰু এই কোকৰাঝাৰ ভ্ৰমণৰ সময়ত এখন ডাঙৰ জনসভা তেখেতে ইয়াত সম্বোধন কৰিব তাৰ প্ৰস্তুতি সম্পৰ্কে আমাৰ বিটিসি চিফ ডাঙৰীয়া আৰু আমাৰ মুখ্য সচিব অসম চৰকাৰৰ মুখ্য সচিব ডাঙৰীয়াৰ উপস্থিতিত আমি ফিল্ডখন চালো যাতে আমাৰ প্ৰস্তুতি এতিয়াৰ পৰা আৰম্ভ কৰিব পাৰো আৰু সকলো প্ৰস্তুতি বিভাগীয় বিষয়াসকল আহিছে তেখেতসকলক দায়িত্ব দিয়া হৈছে আৰু তেখেতসকলে কামখিনি কৰিব আৰু আমাৰ কাৰণে এটা অত্যন্ত আনন্দৰ খবৰ যে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰলৈ আহি বহুকেইটা নতুন প্ৰকল্পৰ শুভাৰম্ভণি বা প্ৰকল্পৰ শিলান্যাস কৰিব গতিকে এয়া আমাৰ কাৰণে এটা গৌৰৱৰ বিষয় मख'जाथावना दि बै सानखालि खमैबो 2 लाखनिबो गोबां सुबुङा थुबुर जागोन क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव दिनै बे हाबाफारिनि थियारिनि थाखाय ग्रीनफिल्ड नायदिङो मन्त्री जयन्त मल्ल बरुवा आसाम सरकारनि गाहाय नेहाथारि रबि कटा आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोना लोगोसे बिटिसि नेहाथारिखौआव गोनांथार जथुमो हाबाफारि बायदियै 13 मार्चआव क'क्राझाराव गिबि हाबाफारि नैथियाव गुवाहाटी आरो 14 मार्चआव सिलचराव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि हाबाफारि फोरमायबाय हादोरसानि केबिनेट मन्त्री जयन्त मल्ल बरुवा बिथाङा ভাবো যে 1.5-2 লাখ মানুহৰ সমাগম নিশ্চয়কৈ হ'ব দুদিনীয়া ভ্ৰমণসূচী হ'ব তেখেতে 13 তাৰিখে আহিব 13 তাৰিখে কোকৰাঝাৰত এখন সভা কৰিব সন্ধিয়ালৈকে গৈ গুৱাহাটীত এখন সভা কৰিব আৰু 14 তাৰিখে ৰাতিপুৱা শিলচৰত এখন সভা কৰিব গতিকে দুদিনীয়া ভ্ৰমণসূচীলৈ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আহিব কোকৰাঝাৰ গুৱাহাটী আৰু শিলচৰ এই তিনিটা ঠাইতে কাৰ্যসূচী হ'ব क'क्राझारनिफ्राय कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24